खुलुमबाय नोंथांमोना आंनि बड'लेण्ड टाइगार YouTube चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, शेयार खालाम आरो कमेन्ट्स खालाम। अच्छा ठीक আছে आं जेब्ला बेफोरबायदि बाथ्रा बुङो साबस्क्राइब खालामनानै बाथ्रा बुङोब्ला जोंनिया उल्टा पार्टीनि मानसिफ्रा आंखौ मा बुङो, नों साबस्क्राइबारनि थाखाय एसेबां फाग्ला जाबाय, साबस्क्राइबारनि भिखारि। खोनासं, सासे इउटिउबारनि खामानियानो जाबाय साबस्क्राइबार बिनाय। बियो मोनसे साबस्क्राइबारानो थाथों, 1 कोटी साबस्क्राइबारानो थाथों, 10 कोटी साबस्क्राइबारानो थाथों, 1.5 कोटी साबस्क्राइबारानो थाथों, मिलियन साबस्क्राइबारानो थाथों, बिनि बुंनाय बाथ्राया बेनो जे साबस्क्राइब खालामनानै बियो बुंखागोन। गोबां गिदिर गिदिर इउटिउबारफोरखौ नायोब्ला नुगोन। बेखौथ' बादो, भारतनि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी बिथाङा मोनसे इउटिउब चेनेल दं। बे चेनेलनि नामानो जाबाय नरेंद्र मदियानो। बिथाङा मैया मोनसे भिडिअ हगारदों जे बिथांनि बे इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनांगौ होननानै। मेरे साथी यूट्यूबर्स, आज एक फेलो यूट्यूबर के तौर पर आपके बीच आकर मुझे बेहद खुशी हो रही है। मैं भी आपके जैसा ही हूं, अलग थोड़ा हूं। मेरा ये चैनल सब्सक्राइब करें और मेरे हर अपडेट आपको मिले, इसके लिए बेल आइकन जरूर दबाइएगा। आप सभी को मेरी ढेर सारी शुभकामनाएं। अब्ला बिथांखौ मा बुंगोन? बिथांखौ बै उल्टा पार्टीफोरा मा बुंगोन जे नरेंद्र मदिया साबस्क्राइबारनि फाग्ला नामा, नरेंद्र मदिया भिखारि नामा, साबस्क्राइबारनि होनना बुंगोन नामा? बाथ्राया जाहैबाय मा, इउटिउबारनि खामानियानो जाबाय साबस्क्राइबार बिनाय आरो कन्टेन्ट बानायलांनाय। भारतनि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी बिथाङानो जुदि साबस्क्राइबार बिनानै आपिल खालामोब्ला भारतनि मानसिफोरखौ, दुनियानि मानसिफोरखौ, अब्ला नों आंहालाय सोर? नरेंद्र मोदी बिथाङा बुजिदों जे ससियेल मिडियानि गेजेरजों जोङो जायखिजाया खामानिखौ गोजौआव लांनो हायो आरो ससियेल मिडियानि गेजेरजों जों जायखिजाया खामानिखौ धंस खालामनानै होनो हायो। भारतनि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी बिथाङा इउटिउबनि पावारखौ बुजिदों दा। सिगां बुजिदोंना बुजियाखै आं मिथिया, दा खिन्थु बुजिदों माबायदि जानो हायो बिथाङा गिदों। राहुल गान्धीयाबो राहुल गान्धी मुंनि मोनसे इउटिउब चेनेल दङ। बिथाङा बे इउटिउब चेनेलाव प्राय भिडिअ होगासिनो दङ। भारत जोड़ो यात्रानि जायफोर भिडिअ, कुलिफोरखौ लोगो हमनाय, आबादारिफोरखौ लोगो हमनाय, नोङो डिलिभारि बयफोरखौ लोगो हमनाय, नों सोरबा ट्राक ड्राइभारफोरखौ लोगो हमनाय, गोबां खामानिफोरखौ जेराव जेराव थांनानै मानसिफोरखौ लोगो हमहैदों, सात्रफोरखौ लोगो हमनाय, बेफोर खामानिनि मोनफ्रोमबो भिडिअखौ बिथाङा गावनि इउटिउब चेनेलाव होगासिनो दं। आरो बिथांनि बे इउटिउब चेनेल साबस्क्राइबार 30 लाखल', एसे बारा सामथिं। बेयाव बिथांनि भिउसफोरा फैयो 20 लाख, 30 लाख, 50 लाख, 60 लाख। किन्तु फारसेथिं भारतनि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी बिथांनि इउटिउब चेनेल साबस्क्राइबार जाबाय 1,79 लाख। अब्ला बिथांनि भिडिअफोराव भिउसा बेसेबां फैयो? 2 लाख, 3 लाख, 5 लाख, खम फैयो। जानो हायो बिथाङा गिदों 30 लाख थानाय साबस्क्राइबाराव 60-70 लाख भिउस फैयो, आंनि 1,79 लाख थानाय साबस्क्राइबाराव मात्र 2 लाख, 3 लाख, 5 लाख भिउस फैयो। अब्ला जानो हायो बिथाङा बे बाथ्राखौ उपलब्धि खालामदों। दिनै बिथाङा जानो हायो इउटिउब चेनेलनि गेजेरजों गावनि पलिटिकेल खामानिखौ रायजो राजानि गेजेरजों फोरमायनानै मोनसे स्ट्रं लेभेलाव लाबोनो नागिरदों। 2024 लकसभा इलेक्शन फैगासिनो दङ। बे इलेक्शनाव भारतनि मानसिया सोरखौ प्रधानमंत्री खालामगोन, सोरखौ सायख'गोन, बिजेपि ना कंग्रेस? दिनै इउटिउबनि गेजेरजों गावनि मावनाय दांनायखौ जोङो रायजोनि गेजेराव फोरमायना होनो हायो। दिनै इउटिउबनि गेजेरजों सासे मानसिनि पलिटिकेलानो जा, जायखिजाया माबायानो जा, जों धंस खालामनानै होनो हायो। बेनिखायनो जानो हायो भारतनि प्रधानमंत्रिया आपिल खालामनानै साबस्क्राइब लानानै गावनि मावनाय दांनायखौ रायजोनि गेजेराव फोरमायनो सानदों। आरो इलेक्शननि मोनफ्रोमबो जा प्रसार बेखौ इउटिउबनि गेजेरजों खालामजादों। बेनिखायनो आं बे बिरोधी पार्टिनि मानसिफोरखौ बुंनो सानो, सासे इउटिउबारनि खामानियानो जाबाय साबस्क्राइब बिनाय। बे कम बुरजा साबस्क्राइब थानाय लोगो बाथ्रा गैया। भारतनि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी बिथाङानो दिनै साबस्क्राइब बिनानै रायजो राजाखौ आपिल खालामनो गोनां जादों। मानि थाखाय साननो गोनां।